मावनो हायो जेबो खामानि गैयाहाय हिनजावफोर मावनो हायो जेबो खामानि गैया बेफोर खामानिया खिफिगासिल' नै हाबायानो गानै जुमै माने देलायस्रो स्रो ओंखारलायबाय आरो लोगोफोर देलायफब माफब ओमफ्राय नै ओंखारखांबाय आरो लोगोफोर माने स्कुलावहाय गथ'फोरनि रिजाल्ट होदोनो आरो माने बाबु गेदेरनि आरो इनिफ्राय माने रिजाल्टखौ आं लायनो थांनो सोलाबाखैमोन दिनैसो लायनो थांदो ओमफ्रायो स्र' ओंखारबाय आरो बेसेबा गोबाव जाबायमोन लोगोफोर रिजाल्ट लायैया माने गोबावसोमोन आरो रिजाल्टखौ होनानै लायाखैमोन ओमफ्राय आरो स्कुलाव थाङियाबो बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय नै दा स्कुटि बोरायजों थांनोसै आरो लोगोफोर नै साइकेल बोरायजों थांसै आरो गारि गुराबो गैजा रोङाना नङा होमबा हौवायानो एकदम खम दामि नालाय गारि गुराबो गैया साइकेलजोंनो थांसाबनोसै आरो उपाय गैया लोगोफोर गारि बोरायजों माबा साइकेल बोरायजोंनो दिनैसो लोगो मोनदो मस्थ' लोगोखौ दिनैसो लोगो मोनदो नै बुगा जुना दं मानसिया लोगो मोनथाराखैमोन ना ओमफ्राय ओइ सासे आरो नै थेफाफासो जालांथारदो इहा माया माबाया हो माया होखो मा होनो ओरैनो भिडिअ बानायदो आरो नोंसोरखौ लोगो मोनथाराखै नालाय दिनैसो लोगो मोनदो साहा लोंहैनोसै आरो आरामसे फुलरिजो र'ब्रा एसे मोजां थानो र' अलप साफा लानो होना जोंखौबो एसे बुहा नुबालाय बोरै जानो एसे ब्लगखौनो नायनाय नङा माथो रावबो एख' माबा खालामलायनाहाय मोजां खालामलायनाङा साइस गैया जों देखे मालफुवाजों साजों खोरोरो लोंनानै ओंखारबोबाय आरो जि इन्टारेस्ट दिनैसो लोगो मोननायखाय बेसे गोथाव मोनदो लोंनानै लोगोजों लोगो इन्टारेस्ट नांदो जादों दिनैसो लोगो मोनदो बोसोरसेनि उनाव बोसोरसेल' नामा ओंखाय फिसा गोरलै जानायनिफ्राय लोगो मोनाखै गोरलै बायनायनिफ्राय रिजाल्ट लायनानै फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै न' मोनफैबाय ओमफ्राय गैया खामानि गैया लोगोफोर रिजाल्टआनो एकदमबारे डाउनथार आरो मा बुंनो आरो खोथानोनो लाजिथावथाव आरो लोगोफोर नै ओरैबासो मोजां नुयो माने बेलासिनि आंनि फिसा बागानाव मोनफैलायबाय आरो लोगोफोर फिसालाजों आंजोंहाय माने ओमफ्राय बोरायबो फैदो आरो ओमफ्राय मा गायदों गायनायाथ' देखायखाबाय आं नोंसोरनो मा गायदो थेवब्लाबो माबोरै जादों माने नायफैथाराखैमोन नालाय नायफैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै दा बैग्रियाबो जि मोजां थायदो आरोना बिफाङा फिसाथार आरो लोगोफोर बिफाङा फिसाबाबो जिबायदि फिथाइ आरो नै ख्रि ख्रि बिफाङानो गैथारा फिसाथार लोगोफोर नै बे फांसेल' थायदो आरो ओमफ्राय फांनैमोन आरो ओमफ्राय फांसे आरो बोरमा जानानैनो माने जाखांनो रोङासै आरो ओमफ्राय आलुबो गायदो ओमफ्राय बिदिनो बायदिसिना माबा माबि मैगं मैला दं आरो लोगोफोर आलु देसिया जि मोजां जादों आरो लोगोफोर नाय जि साफा जादों आरो माबा हा खोदोंमोन नालाय लोगोफोर बेयाव हा खोनायखाय माने बिराद मोजां जादों आरो सेहेराफोरा लोगोफोर ओमफ्राय मुलाबो दं आरो ओमफ्राय लाफा फोदोंमोनहाय लोगोफोर लाफायानो माने जायासैहाय एसे खरान ना जागायाबो माखा मुला गोजा आरो ओमफ्राय नै फान्थावा इयावबो फांफा फांनै गायना होदो बोराया हायानो जि खरान आरो लोगोफोर जेबो जानो नागिरा ओमफ्राय नै दा इयो मागोनि दिना थांबाथाय आलुआ हारसिंनो रानलांजोबसिगोन आरो गोमो जाजोबसिगोन माने सिङाव हा गैया लोगोफोर सिङाव दा बाला अन्थाइल' दङ हाखोनो नागिरना मोना आरो हा जावनो नागिरबाथाय सिङावहाय माने अन्थाइजों बालाजोल' मोनखायो आरो लोगोफोर ओंखायनो खरान आरो जायगाफोरा जेबो जानो नागिरा लाइ लाफा बायदिसिना जानो नागिरा आरो ओमफ्राय ओरैनो बेफोर बिफांखौ नुदोंना लोगोफोर बे बिफाङाबो माने नै दा मागोनि दिना थांदोबा फागुन मास ना नै मागोनि दिनावनो माने सिरिजोबसिगोन आरो लोगोफोर स्र'नो बिलाइआ थैनाय बायदिसो जाना थाजोबसिगोन राननाय बायदि लोगोफोर बिफाङा ओमफ्राय नै प्लास्टिक लाखानानै फैदोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय माने फान्थावखौ थाइनैसो खाना लांनोसै फान्थावाबो फिथाइयानो गैया ओरैनो बिफाङाल' आरो गोमो जाजोबलांबाय बेबो बिफाङा माग फागुन मोनफैनायखाय नै फान्थावाबो रानज्रब जाजोब्बाय आरो बिलाइफोरा नङाबा सिगाङाव माने बिराद गोसोममोन आरो ताजा मोनफैदां माबा थैज्राबसो जाजोब्बाय नै लोगोफोर फान्थावखौ काइसो मोनग्रोबाय फिथाइयानो गैबाङा खमथार आंनिख्रुइ जौसिन जाबाय लोगोफोरनि फान्थाव बिफाङा ओमफ्राय फिथाइयानो खमथार आरो थायाखैनो माने बिफाङानो
बिफाङाबो हले मार साफा सेहेराया ओमफ्राय फिथाइया गैया लोगोफोर ओमफ्राय जा थाइसे थायोना दाउआनो हाग्रानि दाउआ खेख्ला जुबना दोनो आरो ओमफ्राय 2 किल' मोनबाय ओमफ्राय थाइनैसो खाबावनोसै काश्मीरावल' आपेल गाया लोगोफोर आजिखालि नै लकेलावबो गायो आरो जोंनि माने बड'लेण्डआवबो गायो आरो लोगोफोर ओमफ्राय नै जि मोजां जाखादो आरो ओमफ्राय फिथाइयासो माबायदि जागोनबा मिथिया आरो नै बिफाङाबो हले जि मोजां जादों लोगोफोर आपेलनि सेहेराया माने ओमफ्राय उनावसो मा जासै मावनो हायि मा खामानि दङ सब मावजोबनो हायो हिनजावफोरा गोसोबा नोंसोरखौलाय मानो नांलायगौ सब मावजोबनो हायो गोसोबा मिथिगौ हिनजावफोर मावनो हायि खामानियानो गैया इफोर आलु मारखौ आं होनो हाया नामा बे आलु जाङिखौ आं होनो हाया नामा सब हाजोबगौ आङो दानि जुगनि मावथिसो आबाद मावदोआ मावथिसि खोला ह ह ह ह नङा होमबा लोगोफोर मेंनो रोङै मावथि आइजो ह ह ह ह ayo pa kamu mau sih बिफां सारि सारि ओइ बाबा ओइ उल्था दै उल्था दहाय खाना लाबोनाय फान्थावखौनो माने भाजा एवगासिनो आङो लोगोफोर दिनैथ' आरो जेबो जाया नालाय आलुजों फान्थाव लाब्रा रखम संनोसै आरो लोगोफोर एवदाब लाबाय आङो लोगोफोर ओमफ्राय दैखौ होना हरनोसै आरो एसे लाब्रा रखम संनोसै लकेल फान्थाव लोगोफोर जि गोदै जाखायो आरो न'नि फान्थाव नालाय आलुआ गुरै जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय गारबाजों माने नादाब होनोसै आङो आंना दिनैहाय माबा भिडिअ'आ नाराय जरायसो जाबायहाय लोगोफोर नै माबा हरावबो माने लालायलांबाय आं ससे थैयैनि माने सानाव ब्लग लानाया माने थोस्लाबा जानायनि हरावबो हरनि ब्लगखौबो माने एसे लादेरना होबाय आं लोगोफोरनो ओमफ्राय आलुखौ नाफ्रुजोबनानै लानोसै आं दा मोनबायबो लोगोफोर आंना ओंख्रिया मिरामिस ओंख्रिल' माने संबाय थानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दुन्दिया एसे गारलाना होनोसै